बा जुरि माथो जि गोथाव संखाबाय लायो नोङो जानोथाय माबायदिबा जाखो नों जानो नायलाय इनि ओमफ्राय नोंथ' मालाय सोरांनोसो जि स्पेशल संदोंमोन न दे आरो नोंबो जेबो नङा दे जानो नायलाय मेरला दंखायो आरोथ' दिनै आइ आफामोनाबो जाया नामा ओमफ्राय नों सोरांनोनो हैग्राया मानो बेनोनो बानायखादों जेराव दे गोथाव जायोना जायाथाय जानला मानलासो बानायसाबलाबायबाय आङो गोथाव जायाखि जागोन नों संनाया दिनै माथो गोथाव संनो रोंखायोलै नोङो आरो गोथाव जाया जानो नोंनाथ' एसेबाबो बांद्राय बुंखायो नङा होमबा दे जानो ना खिन्थाद' मस्ला मस्लि ओमफ्राय संख्रि बानलुफोरा मोजां नांदोंना नाङाखै दे अब्लालाय नोंनि फिसायनो संनायखौ आंबो दनैसो खनजा नायनोसै दे जानाय द' ओमफ्राय इमि माबायदि जाखोबा गोथावथ' जाबायना एकदम पारफेक्टखा मिथिबायना आरोथ' नोंबो नायनायबानो जाबाय गोथावानो जामारदों दे अब्लालाय जाबाय दे आरो जाबाबो जायाबाबो साइ गोथाव संलायबाय आङो ओमफ्राय नोंसोरबा गोथाव मोनना मोना सोरां मावजि बुन्दा आं गोदो गोदायफोरसो आरोना नोंनो जानला मानला संलाबायना होयोमोन दिनै ओमफ्राय दिनै नंमारगौ दे सोरां आं बिराद मोजां गोसोयै संमारदों दे आसा खालामो नों गोथाव मोनगोन होननानै जानानै ओमफ्रायथ' नों जेरैबायदि बुंदोंमोन ना बिदिनो संखादों माथो आङो र' होमबालाय सोरांनो स्राय हैनानै फैनोसै आङो बिहामजो दासो नोंसोर सानैखौ स्रें नुफिननानै गोसोआनो गोजोनल' मोनखायो आंनिया ओं आयै आंबोथ' आरो जोरै फैनानै जि मोजां मोनबाय न' बेनोथ' ओमफ्रायसो नै आंना फिसालायासोबा दसेनो मोजां दसेनो गाज्रि जौ लोंबाय होनबाथाय मानसिनि आखलानो लाजाखाला आरो आयै ओमफ्राय नों मोनसे खोथाखौ नोजोर लाखिदोंना सोराङा माने आरोना जेब्लानिफ्राय जुरिखौ बेफोरबायदि होनना खोनादों बेनिफ्रायनो एसे सोलायनाय रखम नुदों माथो आङो नंनायाथ' नंगौहाय बिहामजो एसे सम सिगां सोराङाबाथ' बिदिद्राय नङामोन नङा होमबा औ बेनोथ' आयै बाथ्रायालाय बेसोमार नामासै बिनि थाखायसो सोराङाबाया बिदि खालामबाय थाखो नामासै जानो ओमफ्रायथ' रायलायबाबोथ' जेबो मोजांखौनो रायलायखाला जोंजोंबो गावनो लाबोबाय लायो जुरि बिहामजोआ नै दा फैबाय नालाय बिदि देखायलायबाय आखलखौ बेनोथ' जि खस्थ' मोनबायलै आयै जुरिया बेसेरि फिसालाखौबोलाय माथो बुंबावनो बुजायबाबो एखेसो बुजायाबाबो एखेसो लाब गैया बेखौ जेबो बुंनानै ओमफ्राय जुरि बिहामजोआलाय माथो खालामदों मानसिनि मोखांखौ नायबानो जि अननोसो ओंखारलायलाङो आङो मानोबा बिदि खाफाल जाखो बेनिया बेनोथ' आयै गावसोर दावराव दावसि जायाबाथ' खम मोजां जागौ नङा होमबा दे बुजिलांगोन बे सोराङाबो दे सोरां जादो आं नों जेरैबायदि लुबैदोंमोन बिदिनो संदों माथो आच्छा नंगौना औ नों खान्थालजों संनो थिननायखाय खान्थालजों संबाय आङो दे आरो होमबालाय जानाय नायसै ना नों संनायखौ माने आंनि हिन्जाव संनायखौ आरो ना औ जानाय नायदो माबायदि जादों आंथ' बुंनो रोंला ओमफ्राय गोथाव जायाबालाय माथो गोथाव जायाबा नोंनि गोसोसै आरो सोरां बोरो जानाय नायनो नोंनि संनायखौ ओंख्रिया मोजां जादोंना सोरां मोजां जानो मा ओंख्रि संनाय जाखो बे माने सोरां ओंख्रिया मोजां जायासै नामा मानसिया जानाय ओंख्रि ना बेयो एसेबांथ' बेकार सङो ना जा आं नोंनि संनायखौ ओंख्रि मोनसेखौनो मोजां संनो रोंला नों नाथाय सोरां आंथ' मोजाङै नायदोंमोन माथो माबोरैथ' खम जाखो होमबा संख्रिया माथो आं नायथारदोंमोन सोरां संख्रियाथ' थिगैनोमोन माथो बांद्रायबो नङा खमद्रायबो नङा आच्छा माने आंनियावल' खम होदों आरोना नों संख्रिखौ नङा नङा सोरां आंलाय मानो बिदि खालामनांगौ दिनै मोनथिखाबाय दे आं जुरि गोसो जानानैसो खालामखायाखै होमबा नों आरोथ' नोंना बिदि हुदा दंखायो नङा होमबा जानो हागौ सोरां आं बिदि खालामोमोन नाथाय दायो दिनैहाय आं बिदि जेबो खालामाखै आंनो नायथारदोंमोन माथो दहायो नाथाय ओंख्रियाथ' संख्रि खम जाबायना बेनोथ' मारै खम जाखोबा आंथ' मोजाङैनो नायदोंमोन दसुन ओंखाम ओंख्रिखौनो मोजां मोनजाला नामा आङो नै मानोथो दावराव दावसि जालायखो जानाय लोंनायावलाय आयै आयै जानायफोरखौलाय मानो बिदि आद्रि आद्रि खालामगारनांगौ जाखो नै बोरनाय गोनां माथो जालायखो जानाय लोंनायावलाय नोंनि नोंहामजो आरोना आयै गावनाव जेरैबायदि खमि दंना जारला ओंख्रिफोरखौबो खमि खालामो बियो नै फाग्ला गोनां मा होननाय जाखो बेलाय ओंख्रिजों मानसि बिदि रुजुजायो नामा ओंख्रि मोनसेखौनो मोजां संनो रोंला नामा बे जारला जानला माला संलाबायग्रा
संख्रि सिन्थाय नांला आरो ना ओंख्रिफोरा आं मोजाङै नायथारदोंमोनथ' माथो मारैबा बिदि जाखो आं मिन्थिला आरो हाबाब हा एसे मोजां संदोंमोन लायो हा गावनोनो जुरि बिहामजोआ हा मानो बेफोरबायदि खालामनांगौ नोंहा मालाय संख्रिल' खम जानायखौनो बिदि खालामबाय नोङो नै हा बे संख्रि एसे नाङिखौनो नों संख्रिखौ लगायफिननानै जानो हाला जाहैबाय बेखौनो इमान दावराव दावसि खालामनांगौ ना जानाय टाइमावबो आबा हो मा जालांखो नों मानसियानोथ' हो आबा जानायावबो मोजां मोनजाला नामा होमबा नोंनि आखला हले आबा सानफा एफा बांद्रायगासिनो खिन्थु नायगासिनोसो दङ आङो संख्रि एसे बेफोरबायदि जानायखौनो नोंहा इमान बखिनांगौ जाहैबाय हो हा नोंनि लुबैनाय बायदि जानोबालाय हा संनानै जाया मानो नोंलाय हो संनानै जाया मानो आरो मालाया संना होबाबो एसेबां स्राय संना होबाबो बखिजानोसो थैयो नोंजों हो आबा दे आरो जाबाय आयै आंनिनो दाय जाहैबाय नङा होनबा जोंहाथ' दिनै जाया नोंनोथ' इमान मोजां संना होबाय बिहामजोआ हो अब्लाबो माबेलाय आबा मा फाव दिन्थिनाय जाखो नोंनिया जाबाय दे आयै जाबाय नोंनाबो बांद्रायो मानसिखौसो रागाफ्रानो मा मोनलायलांबाय आंनिया नंनायनि नङिनि मादि जालायबाय थागोन ओमफ्राय मा मुथि बायदि गसंबाय थानोसै ना माथो बेफोरखौलाय सोर फोसाबगोन नोंसिना नोमाया फोसाबफैगोन नामा बास सोरां नोंहा आंखौ जेसेबां बुंनो गोसो बुं मिन्थिबायना आंनि आइखौ गेजेराव दालाबो सोरां नों मोजाङैबोथ' बुंनो हायोमोन ना दिनै माथो रागा जोंनांगौ दङमोन बाद दे जुरे जानायखौथ' शान्ति मोनजाया नङा होमबा डिस्टार्ब दा खालाम उन्दुनायाव दे आरो सोरां जुरि माथो आइया माबा दावराव दावसि होनदों जानाय लोंनायावनो बे खावसे फाग्लायालाय माथो खालामलायखो दाना जेबो नङालै इमि माथो जानो दिनै ओंख्रियाव संख्रि खम जादोंनो आरो बेखौनो दाय जादों मायो संख्रि खम जुरि बोरै जानो हानांगौ दिनै माथो आंनो दहाय साखिनायथारदोंमोन लायो नोंनोथ' आंखौ साखिनो होदोंमोन मिन्थिखागौ दे इमि नाथाय माथो खालामनो आरोना सोराङा मालाय गाव गोसो जानानै खालामखानायखौलाय माने नोंजों दावराव जानायनि बाहानाखौल' नागिरसै आरोना बियो ओरैबा ओरै मानसिलाय बेलाय हो मासेबांथो बेबायदि जालांखो बे मानसियालाय जानो आरो आंथ' मिन्थिला ना इमि दे आरो थाथोंसै दे होमबा आं बेखौ सैखानोसै जुरि एसेबां मोजां संलायलायदोंमोन नों नङा होनबा नाथाय सोराङा मा खालामखो दिनै एसेबां गाज्रि गोसो जाबाय आरोना बियो गावखौ नायनायाव नायबाय थानोसै ना माथो मा सोरां नायनो मोनामोन ना माथो आङो लाब गैया मानसि मोजां मालाय मा जानो देनाय नोंनि खमायाथ' खमैनो थाबाय थाखागोन ना सोरां माथो बुंनो सानदों नोंलाय बुंनोलाय माथो दरखार मोनथिखाया होमबा नों मिन्थिगौ सोरां मिन्थिगौ आङो नों आंखौ बुंबाय थालायनाङा मिन्थिबायना सोरां गोसोखांहोबाय थालायनाङा माथो होमबालाय ओं सांग्रिमाना आङो माथो खालामनो हाबावनांगौ आंलाय साला सोरां ओमफ्राय आं जानो होननानै आं हारसिं जाना लादों एसेबां बुंबाय थानानै माथो खिन्थानो सानदों नोंलाय सोरां नोंखौबो मिथिगासिनोसो आङो थेवबो बुङासै आं जेबो आच्छा माथो मोनथिलायखो आंखौलाय अनेक किबा किबि आरोना ओमफ्राय नोंखौ गिबाय आरोना आङो बेखायनोथ' बुंदों आङो सोरां नों बुङोबा ना दानो थांगोन दे आङो आच्छा ओमफ्राय थांनानै आरोना मिटिं लिंबावसै नों आंखौ नोंहा जेबो गिनांगौ गैया दे सोरां मानो गिनांगौ नोंहालाय नोंखौथ' आं एबार जेबो बुंलाबो जेबो होनलाबो गुड होमबालाय मोजां बिराद मोजां नङा होमबा ओमफ्राय नों मानसियानोथ' दिनै सोरां माथो सानमारदों नोंलाय आरे बुंना सिदा सिदि माथो दं बेयावलाय बुजिग्राबा बुजिखासिगौ गावबागाव बा सोरां बा इमान इगनर खालामनो हायो दे सानदों आंखौ दाना माथो दे आरो नोंनि गोसोसै नोंनि दिनसै नङा होनबा सोरां माथो नों आंखौ इगनर खालामदों आरोना बुजिबायदि आङो अब्लालाय मानोथो थाबाय थाबावदों आंलाय बेयावलाय हा जाम्बि जाम्थिनो बेयाव मा खालामथाबावदों आंलाय आरो माया नोङो आंनि फिसाइजोंसो मोनबाय आरोना बेफोरबायदि नोंहा सेंग्रा हौवाखौनो नागिरना मोनासै जाहैबाय आंनिनो लोगो जानानै आंखौनो थगा बा हौवा हिन्जाव सानैबो गोसो जायोबा मिथिदों ना माया गनाय नङा आंजों नाथाय न' आंबोथ' नायनो आंनि फिसाइ आरो माया आंनि लोगो आरोना थारमाने बिसोर बेसेबांसिम गाहायाव गोलैनो हायो नायनि र' आंबो सोरां
बिदिबा नों आंखौ बिनि थाखायसो बेफोरबायदि खालामनोसो लाबोदों न'आव बाथ्राफोरखौबा सिगाङाव बिराद गिदिर गिदिर बुंदोंमोन माथो नोङो नाथाय नङा थायो गासैबो बाथ्रायानो नंखायसो नोंनि आं सांग्रेमा जानायासो बाहाना जाहैबाय आरोना आरो आंथ' सांग्रेमाखासै आङो मोनायावल' बिरनायसै आङो सांग्रेमा एम्फौखौनो जानोसै आङो माथो खालामबावनो आरो बेखायनोथ' फैनो गोसो गैखायामोन आं माब्लाबाबो आयै नुबायना सोराङा आंखौ माबायदि इगनर खालामदो लाबोना नाथाय नङा नोंसोरलाय माथो बुजिनो देनाय दायो आं नोंनि थाखाय बेखारसो जाहैबाय आरोना सोरां बिनि थाखायनो आंखौ बिदि खालामगासिनो नोङो गोसो जायोब्ला मिथिदोना सोरां नोंखौबो साजा होनो हायो आं मायाखौबो आंनि सिरि थानायखौ जेननाय दासान नोङो आरोथ' जुरिया एसेबांबो दुरबल नङा मिथिबायना नों आंथ' नोंनि गोसोखौसो नायनो दिनै सोरां माबायदि होनना नाथाय नुगासिनोखा माथो बुजिबाय दे आंबो नंखाय नोंनि अननायफोरानो ओरैनोल' खुगाल' जाला मोजां दे आरो आंखौ सांग्रेमा खालामदों गसाया माथो जालायखो मानसियालाय आंनि जानाय जायैखौ सोंनोलाय सोरथो नोंलाय बांद्राय रागा बाराना नों आंलाय रागाखौनो जोंबावाखैसो सोरां जुरिया रागा जोंबाय होनबा जेबो बासिनाय नङा आंखौनो जोङाखै होनबा नों बाद दे आरो सोरां आंखौलाय नोंहा बखिनानै थोखाया नङा जेब्लायबो मोनथिया आरो आंलाय नोंनि सोरथो देनाय जेबो नङा बाद दे आरो न' सिङाव थु मा दोरखारनि थांनोसै आंलाय माने आरोना खर' सादोंलै जुरि नानालाय आंलाय माथो मिथिगौसै जाम्बि जाम्बिफ्रा नों नायाबा सोरथो नानांगौ देनाय आं जाखायाखै नोंनो खर' नानानै होनो मानोब्रा मानो थै